बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो लाबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे गोजोनथाव खौरां मोनथिनो मोननायाव बोहैथि बोसोरनि फैगौ 4 दिसेम्बर खालि आद्रा थानाय बारग' NDFB फोरनि गासै सोद्रोमाफोरानो सरकारनिफ्राय मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ मोननो हासिगोन। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ 4 दिसेम्बर खालि मेगा प्रग्रामनि गेजेरजों आद्रा थानाय बारग' NDFB फोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला मुंख्लंफोरनि नखराबो रिहेबिलिटेसनखौ मोनसिगोन। नाथाय दासिमाव मुंख्लंफोरनि मुं फारिलाइ खालामनाया जोबथ'वाखै, दासिमाव सोलिगासिनो दङ। बिथांमोननि मुं फारिलाइया आबुं जानाय लोगो लोगोनो मुंख्लंफोरनि नखरा सरकारनिफ्राय मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ मोनसिगोन होननानै मिथिनो हानाय जादों। नाथाय दासिमाव मेगा प्रग्रामखौ बबेहाय खुंफुंनाय जागोन बिनि सायाव रोखायै मिथिथ'नाय जायाखै। गुबुन खौराङाव फैदो। दिनै बेंटल फरायसालिमानि NSS फरायसा दालाइआ ड्राग्सनि हेंथायै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि थांनाय 24 नबेम्बरनिफ्रायनो बेंटल फरायसालिमानि NSS फरायसा दालाइआ माखासे खामानि मावनायनि हाबाफारिखौ लाबोदों आरो मिथिनो मोननायाव दिनैनि हाबाफारि लानाया जोबथा सान जाफैबाय आरो दिनैनि बे जोबथा हाबाफारियावनो ड्राग्स बाहायनायनि हेंथायै बेंटल फरायसालिमानि NSS फरायसा दालाइआ फरायसाफोरखौ लानानै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरोबाव गुबुन खौराङाव फैदो। बाक्सा जिल्लानि दारांगा मेला पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव गोग्लैनाय सान्थिफुराव दिनै फुंबिलि समावनो मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलनि सुबुंफोरा मैदेरनि उदखाराव माइ आबाद बायदि खहा खालामजानायजों लोगोसेनो समाव मैदेरनि गाग्लोबनायजों सुबुंनि जिउ खहाबो जाबोदों। थिग बेबायदिनो थांनाय 8 नबेम्बर खालि मोनायाव निज्लामारि गामिनि प्रहलाद बैस' मुंनि सासे सुबुंखौ मैदेरा गाग्लोबनायजों जिउ फोजोबनायनि उनाव फिन आरोबाव दिनै फुंबिलि समावनो हाग्रानि मैदेर फालोआ भारत भुटान सिमना सेरनि सान्थिफुर गामिनि अजय दास मुंनि सासे सुबुंखौबो जायगायावनो जिउ फोजोबो। मख'नो नांगोनदि बे खौरांखौ मोननानै दिनै तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारि आरो MCLA बिजितगोरा नार्जारिया मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ फोजोबनांनाय अजय दासनि नखराव खौरां लाफैनायजों लोगोसे सरकारनि फारसेनिफ्राय दुखुथिया नखरनो मदद होनाय जागोन होनना खोथा होयो। गुबुन फारसेथिं आरोबाव दिनै क'क्राझार जिल्ला उल्थापानि हाग्रा ओनसोलनिफ्रायबो मानै मैदेरा ओंखारबोना सालबारि ओनसोलाव सुबुंफोरखौ उदखार खालामफैदों होनना मिथिनो हादों आरो मोनथिनो मोननायाव मैदेरनि हरखाब गाग्लोबनायाव बेरलां ब्रह्म मुंनि सासे 70 बोसोर बैसोनि सुबुङा जिउ गोमादों होननानैबो मिथिदों आरो बिनि अनगायैबो सुबुंफोरनि गोबांथार माइ आबादखौ गाग्लोबनाय थासारिखौबो नुनो मोननाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिमुलतापुर थानानि सिङाव थानाय हाराफुटानि 3 नं राजा लामायाव दिनै लामानि मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। मोनथिनो मोननायाव बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गलादाङि गामिनि थागिबि प्रताप सिं बसुमतारी होनना मिथिनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ खोमानांनाय सुबुङा फुंनि समाव मोनसे खामानिनि थाखाय गावनि गंसे बाइकजों न'निफ्राय गसाइगाव फारसे फैदोंमोन आरो बे समावनो हरखाबै गंसे ट्राकआ सौग्रावफैयो आरो सौग्रावफैनाय लोगो लोगोनो मटर साइकेल सालायगिरिया ट्राकनि साखा सिङाव हाबलाङो होनना मिथिनो हादों, जायनि जाउनाव मटर साइकेल सालायगिरि प्रताप सिं बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो। धेमाजि जिल्ला उखमाथि सापुरि बर' गामिनि कबिन स्वर्गियारिनि आंगोनि फिसाजो नमिता बसुमतारीया थांनाय जुन दाननि 15 अक्ट' खालि नैथि कभिड भेक्सिन थुजाखांनायनि उननिफ्रायनो गोब्राब जब्रायाव गोग्लैदों होनना मिथिनो हादों। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला नमिता बसुमतारीनि लोमजानाया दिनैसिम 6 दान जाफैबाय। सिगां समाव बेबायदि लोमजाफेराखैमोनब्लाबो नाथाय कभिडनि नैथि भेक्सिनखौ थुजानायनि उननिफ्रायनो बेबायदि गोब्राब लोमजानाया सोमजिदों होननानै मिथिहोदों आरो लोमजाबाय थानायनि जाउनाव जेब्ला नमिता बसुमतारीखौ डक्टरनाव दिन्थिनाय जादोंमोन अब्ला डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला नमिता बसुमतारीनाव थाम्फै अरनानै एनकेफेलाइटिस बेराम जादों होननानै डक्टरा फोरमायथिदों। बे बाथ्राखौ नमिता बसुमतारीनि नखरा फोरमायथिनानै होयो। नाथाय दुखुनांथाव, नमिता बसुमतारीनि बेरामखौ मिन्थिनानै नखरनि बिमा बिफाया फाहामथाय होदोंमोनब्लाबो दिनैसिम मोजां थासारियाव लाबोनो हायाखै आरो मोजां थासारियाव लाबोनो जुजियै दिनै नखरा रांनि आंखालाव मोगा मोगि जाफैनो गोनां जादों। बेनिखायनो राहा गोथे जानाय नमिता बसुमतारीनि दुखुथिया नखरा रायजो राजा आरो सरकारनियाव अनसुंथाइ मोननो हास्थायदों। नोंथांमोनाबो जुदि दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनो सानोब्ला नैबे होनाय एकाउन्ट नाम्बार 3642364727 नाम्बाराव रांनि अनसुंथाइखौ हरनो हागोन। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।